5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आरो गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअ आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि अमृत ब्रिज आन्दोलन दंफां गायनायनि फट' हगारनाय। आङो बेनि बागै नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला दाख्लैबावै आङो नोंथाङा बे अमृत ब्रिज आन्दोलन दंफां गायनाय हाबाफारियाव बोरै बाहागो लानो, दंफांखौ गायनानै नोंथाङा बेयाव खैथा आपल'ड खालामनांगोन आरो माबायदि प्रसेसआव आपल'ड खालामनांगोन बेनि बागै नोंथांमोननो भिडिअनि जोहै देखायखांबायमोन। लोगोसे गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों। मानो होनोब्ला बेयाव दंफां गायनाय फट'आ सोरनियाबा इरर जादों, सोरनियाबा जायाखै, सोरनियाबा बे फट'आ आपल'ड जायाखै, बेफोरबायदि GPS लकेसननि प्रब्लेम, बेफोरबायदि प्रब्लेम गोबां कमेन्ट बक्सआव खोथाहरदों। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लाबावदों। लोगोसे नैबे अमृत ब्रिज आन्दोलन दंफां गायनाय बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बेयाव दंफांखौ गायाबा नोंथांमोना बेयाव सोनो लागा बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाया, बेफोरबायदि गोबां सोंलु जाखांदों। जोङो नैबे भिडिअनि गेजेराव बेफोर गासैबो बाथ्रानि सायाव कभार बानायगोन। लोगोसे नोंथांमोननो आं आपडेट होगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन गिबियावनो बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांजों बियो दंफां गायनाया मा सोमोन्दो दं, जों बेखौ सावरायग्रोनोसै। गिबियावनो लोगोफोर, बे महिला उद्यमिता अभियान स्किमा जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आसाम गभर्नमेन्टनि बिजनेस मावनो 10,000 रां सोनाय। नाथाय बे महिला उद्यमिता अभियान स्किमजों बे दंफां गायनाया सोमोन्दो दं। मानो होनोब्ला बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि गाइडलाइनाव दंखायोमोन। जेब्ला बेयाव बेयाव जाजेनदोंमोन, बेयाव गाइडलाइनाव रोखायै दंखायोमोन नोंथाङा बेयाव दंफां गायनानै फट'खौ आपल'ड खालामनो नांगोन। आरो गोबां मानसिफोरानो बेयाव दंफां गायनाय अमृत ब्रिज आन्दोलन हाबाफारियाव दंफां गायनानै फट'खौ आपल'ड बानायदों। आरो दा गभर्नमेन्टआ नैथि खेब नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ दंफां गायनो होफिनदों। बेयाव नोंथांमोना 6था दंफांखौ नोंथांमोना गायनानै बेयाव फट'खौ आपल'ड खालामनांगोन। लोगोसे नोंथांनो 6था बेयाव दंफांखौ नोंथांमोननो गभर्नमेन्टआनो प्रभाइड खालामनानै होखादों। जाय बिथांमोना बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार, नोंथांमोना दंफांखौ गायनांगोन। बेयाव 100% नोंथांनि बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000जों सोमोन्दो दं। जेब्ला नोंथाङा बे 10,000 रांखौ मोनगोन अब्ला नोंथाङा बे दंफां गायनायनि फट'खौ गभर्नमेन्टनो प्रुफ हिसाबै देखायनांगोन। लोगोसे नटिसावबो गाइडलाइनावबो दंखायोमोन नोंथांमोना दंफांखौ गायबानो जाबाय। दंफां गायनाय प्रसेसा जोबोर इजि। लोगोसे नोंथांनि बे दंफां गायनाय फट'खौ आपल'ड खालामनो जुदि नोंथाङा हायाखै, आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेखौ आरो फिन नोंथांमोननो मोनसे नैबे अमृत ब्रिज आन्दोलन पर्टेलनि जोहै नोंथाङा बोरै इजियावनो दंफांखौ गायनानै आपल'ड खालामनो हायो, जों बेनि आपडेटखौ नायगोन। गिबियावनो जुदि नोंथाङा दाख्लैबावै एप्सआव जुदि नोंथाङा दंफांखौ आपल'ड बानायदोंमोन, जुदि नोंथांनि दंफां गायनाया फट'आ जायाखै, अब्ला नोंथाङा नैबे पर्टेलनि जोहैबो इजि प्रसेसआव हायो। गिबियावनो नोंथाङा नैबे पेजआव फैनो थाखाय नैबे aba.assam.gov.in नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। लोगोसे आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। अब्लानो नोंथाङा नैबे अमृत ब्रिज आन्दोलन नैबे पर्टेलाव हाबनानै नोंथाङा इजियावनो दंफांखौ गायनानै आपल'ड खालामनो हागोन। दानिया आं नैबे लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लिंकआव थुबानो जाबाय नोंथाङा। लोगोसे नोंथाङा गुगोलाव सार्च खालामबाबो जाबाय। दानिया नैबेयाव नोंथाङा नुनो मोन्दों, नैबेयाव मोनसे 3 डट होना दोनदों। बे 3 डटआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। दानिया बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोन्दों। जाय बिथांमोना गोदानै बेयाव रिनिउ खालामनो सानदों, अल मेम्बार, नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन। आरो गोदान मेम्बारफोरा नैबेयाव क्लिक खालामनांगोन। आरो नोंथाङा दंफांखौ गायनानै फट' आपल'ड खालामनो थाखाय नैबेयाव लगइन खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव लगइन खालामनानै दंफांखौ गायनानै बोरै फट'खौ आपल'ड खालामो जों बिनि आपडेटखौ नायगोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोन्दों। नोंथाङा नैबे लगइन, जों बे लगइनाव क्लिक खालामना होबाय। बेबायदि लगइनाव क्लिक बानायनानै नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन। आरो नैबेयाव मोनसे OTP फैगोन। नोंथाङा नैबे चेक हियार OTPआव क्लिक खालामना होबा नैबेयाव क्लिक खालामनांगोन। नोंथाङा, आं नोंथांमोननो खोथाहरनि, नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नैबेयाव चेक हियार टु नैबेयाव रिसेट OTPआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। जों बेयाव क्लिक खालामनानै दानिया होदिनि नैबेयाव मबाइल नाम्बारखौ बहायनांगोन। जों दानिया बेयाव जोङो लगइन खालामनानै जों बेनि नेक्स्ट स्टेपखौ जोङो नायदिनि। दानिया नैबेयाव OTPखौ आं बेयाव बहायबाय। जोङो नैबे लगइनाव क्लिक खालामनानै दानिया जोङो नेक्स्ट स्टेपआव जोङो थांदिनि।
दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि गासैबो डाटाखौ नुगोन नोंथांनि बेयाव नोंथाङा बहायनाय रेजिस्टार खालामनाय समाव नोंथाङा डाटा बहायनाय नोंथांनि गासैबो डिटेल्सखौ नैबेयाव नुनो मोनगोन दानिया नैबेयाव मोनसे नोंथाङा अपसन नुनो मोनदों नैबे गो नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन दंफां गायनाय फट'खौ आपल'ड खालामनो थाखाय दानिया आं बेयाव गो क्लिक खालामना होबाय बेबायदि दानिया नोंथाङा बेयाव नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों नैबेयाव नोंथांनि लेन्टिट्युड नैबेयाव दंफां गायनानै जेब्ला नोंथाङा फट'खौ आपल'ड खालामगोन बेयाव नोंथांनि अलरेडि लेन्टिट्युडआ बेयाव अलरेडि बेयाव श' जागोन नोंथाङा दंफांखौ दानिया माबायदि बेयाव फट'खौ आपल'ड खालामगोन जोङो बिनि आपडेटखौ नायदिनि गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नेम अफ दा प्लेन नोंथांनि दंफांनि नाम नोंथाङा जि दंफांखौ गायनानै बेयाव आपल'ड खालामनो सानदों बे दंफांनि नामखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे चइस फाइलाव थांनानै नोंथांनि दंफांनि फट'खौ नोंथाङा गेलारिनिफ्राय लानांगोन बे गेलारिनिफ्राय लानानै नोंथाङा आपल'ड खालामनो नांगोन दानिया जोङो बेयाव नैबे चइस फाइलाव थुबाय बेबायदि दानिया जोङो बेयाव मोनसे फट'खौ लागोन आङो बेयाव ब्लार खालामना दोनदों दै नोंथांमोननो आङो मोनसे डेम' हिसाबैसो देखायहरगोन नोंथाङा बेबायदि गावबागावनि गेलारिनिफ्राय बेबायदि फट'खौ नोंथाङा लानानै नैबेयाव डान खालामना होनांगोन अब्लानिया बेयाव फट'आ नैबेयाव फैगोन दानिया नोंथाङा नैबेयाव साबमिटआव क्लिक खालामनो नांगोन बेबायदि साबमिटआव क्लिक खालामना होबानो बे फट'आ आपल'ड जागोन दसे उनाव दानिया जोंनिया फट'आ बेबायदि आपल'ड जाबाय आं जास्ट नोंथांमोननो बेखौ डेम' हिसाबै देखायदों नोंथाङा बेबायदि बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा 6था नोंथाङा बेबायदि फट'खौ आपल'ड खालामनो नांगोन नैबे आं दानि आपल'ड खालामनाया बेबायदि बेयाव आपल'ड जाबाय नोंथांमोना नैबेयाव गोनो गोथो जानो हागौ आरो नोंथांमोना देखायहरनि नैबेयाव नोंथांमोना नैबे लेन्टिट्युडआव नोंथांमोना गोनो गोथो जानो हागौ नोंथाङा बेयाव फट'खौ साफायनानै नोंथाङा आपल'ड खालामबानो बेयो अलरेडि बेयाव जाखांफैगोन नोंथाङा आरो नेक्स्ट बेबायदिनो नोंथाङा दंफांनि बेयाव नामखौ सिलेक्ट बानायफिनदो आरो नैबेयाव फाइलाव थांनानै आङो दानि देखायनाय बायदि नोंथाङा आरो फिन नोंथांनि गेलारिनिफ्राय फट'खौ लानानै बेयाव आपल'ड होफिनदो बेयाव नोंथाङा बिदिनो मोनसे नोंथाङा बेयाव 6था आपल'ड खालामनांगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बेनि लास्ट डेटआ नोंथांमोना 1 आगष्टनिफ्राय जागायदों दंफां बेबायदि गायनानै आपल'ड खालामनाया नोंथाङा बेखौ 20 आगष्टहालागै हागोन नोंथाङा दंफांखौ गायनानै बेबायदि आपल'ड खालामनो हागोन लोगोसे नोंथाङा बेयाव जाहा ताहा नोंथाङा दंफांखौ गायनानैल' फट'खौ आपल'ड खालामबा जानाय नङा नोंथांनि दंफां गायनाय फट'आ माबायदि सिस्टेम जानांगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरनि आं नोंथांमोननो नैबे फट'खौ डेम' हिसाबै देखायहरनि आं बेखौ इन्टारनेटनिफ्राय डाउनल'ड खालामदों नोंथांनि दंफां गायनाय फट'आ बेबायदि जानांगोन लोगोसे नोंथांनि नैबेयाव नोंथांनि बे मेप आरो नैबेयाव GPS नैबेयाव गासैबो डाटाया थागोन बेयाव नैबेयाव लेन्टिट्युड नैबेयाव लंटिट्युड बेयाव बेबायदि थागोन बे फट'खौ नोंथाङा बेबायदि सिस्टेमाव आपल'ड खालामनो नांगोन बे फट'खौ नोंथाङा माबे एपजों साफायनो हागोन होनब्ला नैबेयाव मोनसे GPS मेप केमेरा होननाय मोनसे बेयाव एप दं नोंथाङा बेबायदि फट'खौ नैबे GPS मेप केमेराखौ नोंथाङा प्ले स्ट'र डाउनल'ड खालामनांगोन नोंथाङा बेबायदि फट'खौ साफायनानैसो आपल'ड खालामनो नांगोन नोंथाङा GPS मेप केमेराखौ डाउनल'ड खालामनो थाखाय प्ले स्ट'राव फैनांगोन प्ले स्ट'राव नोंथाङा बेयाव GPS नोंथाङा बेखौ सार्च खालामना होबानो जाबाय GPS बेबायदि सार्च खालामना होबानो जाबाय नैबे फार्स्ट नैबे एपआनो नैबेयाव GPS मेप केमेरा नोंथाङा बे केमेराजों साफायब्लासो नोंथांनि मेप थानाय लकेसन थानाय फट'आ सिखारगोन नोंथाङा बेखौसो आपल'ड खालामनो नांगोन नङाब्ला नोंथांनि फट'आ रिजेक्ट जागोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ